बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे पलिटिकल बिग ब्रेकिं आपडेट 4 नं बावखुंग्रि विधानसभा बियाबनि मोनसे बेरफुसार बाथ्रा बुंथिदों राजीव कुमार ब्रह्म बिथाङा। नंगौ बे समाव 4 नं बावखुंग्रि विधानसभा बियाबाव राजीव ब्रह्म बिथाङा उदां बिजाथि गसंनो थाखाय दिनै बे समाव बिजाथिलाइखौ गथायबाय आरो बे बिजाथिलाइ गथायखांनायनि उनावनो राजीव ब्रह्म बिथाङा बीपीएफनि बिजाथिनि सायाव आरो बावखुंग्रि विधानसभा बियाबनि जा बिजाथि बेखौ लानानै मोनसे बेरफुसार बाथ्रा बुंदों। बे समाव बिग ब्रेकिं आपडेट 4 नं बावखुंग्रि बियाबनि बीपीएफनि फोसावजानाय बिजाथिया रुपम रयआ बीपीएफनि बिजाथि नङा, बियो बीजेपीनिसो बिजाथि। मुस्लिमफोरनि एबा माइनरिटिफोरनि भट मोननो थाखायसो बीपीएफनि बेनाराव बे बीजेपीनि बिजाथिया बावखुंग्रि विधानसभा बियाबाव बिजाथि फसंदों होननानै बे समाव अजद दैखांदों। दिनैनि देरसिन खौराङानो जाहैबाय 4 नं बावखुंग्रि विधानसभा बियाबाव जा बीपीएफ बा बिजाथि फोसावदों रुपम रयखौ फोसावदों। बे रुपम रयआ बीपीएफनि बिजाथि नङा आरो बीपीएफनि सोद्रोमाबो नङा। माइनरिटि एबा मुस्लिमफोरनि भटखौ मोननो थाखायसो बीजेपीनि बिजाथि रुपम रयआ बीपीएफनि बेनाराव बिजाथि गसंदों होननानै बे समाव अजद दैखांनानै गिदिर बाथ्रा बुंथिदों। जेराव बे समाव बीपीएफ दोलोआ बीजेपी दोलोखौ देरहा होनो थाखाय माखासे इउपिपिएलनि बर' केन्डिडेटफोरखौ फेजेननो थाखाय माखासे निर्दलीय थामहिनबा उदां बिजाथि गसंहोनायनि खोथाया ससियेल मिडियायाव गोबां सावरायजादों। बेसेबां सैथो बेखौ बुंनो हाया, नाथाय दिनैनि समाव बे सावरायजादों। बे समावनो राजीव ब्रह्म बिथाङा उदां बिजाथि गेलेदों, जेराव थांनाय समाव गोलाव राजखान्थिनि दैदेनगिरि जाबोदों, गोबां मददगिरि दङ, गोबां सापर्टारफोर दं। बेखौ फोथायनानै 4 नं बावखुंग्रि विधानसभा बियाबाव राजीव ब्रह्म बिथाङा उदां बिजाथिनि थाखाय दिनै बिजाथिलाइ गथायबाय आरो बे गथायनायनि उनावनो बीपीएफ दोलोनि सायाव जा 4 नं बावखुंग्रि विधानसभा बियाब बे बावखुंग्रि विधानसभा बियाबनि सायाव गिदिर मानि बाथ्रा फोरमायदों। बीजेपीनि बिजाथिया मुस्लिमनि भटखौ मोननाय नङा होननानै एबा माइनरिटिफोरनि भटखौ मोननो थाखाय बीपीएफनि बेनाराव बीजेपीनि बिजाथियानो एबा बीजेपीनि सोद्रोमायानो बीपीएफनि बेनारावसो गेलेदों होननानै राजीव कुमार ब्रह्म बिथाङा अजद दैखांदों। दानिया फैदो बिदिब्ला बिथांनि बे बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव आबुङै लाना फैदिनि। गोसो मोननायनिथ' खोथा गैला, आङो राजनितिक गेलेग्रा मानसि नालाय गोसोआ गुद गुद मोनो। जायखिजाया आङो रायजोनि सापर्ट मोननानै दिनैहाय आङो बे आर'जलाइ गथायखौ बे गथायनो सानदों बावखुंग्रि एलएसि 4 नाम्बाराव। आरो आङो मिजिंथिदों जायनाखि दिनैनि दा जा केन्डिडेट बीपीएफनि केन्डिडेट बेथ' एक्सुवेलि बीपीएफनि केन्डिडेट नङा, बिथाङाथ' 100% बीजेपीनि केन्डिडेट। बेखौ थारमाने मुस्लिमनि भट मोननाय नङा होननानै बिथांमोना नांगोलनि बेनाराव गेलेहोदों। बे आंनि मिथिखागौ, बेखौ आंनि मिथिदों। ओंखायनो आं सानदों जे अब्ला जोंनि मानसिफ्रा जोंनि स्पेसियेलि ट्राइबेल हारिया आंनोनो बर'खौ होगोन होननानै आंहा आसा दं। मानो होनबा जों गोबाव सम आन्दलन खालामनानै फैनाय जों गोरलैयै जोंनि बर' हारिसाफ्रा मानो गनायनानै लानो हायाखै बेखौ आं खोनादों। बे हिसाबैनो आं दिनै आवगायदों आरो आंजों माइनरिटिनि मानसिफ्राबो गोबां आंखौ मदद होगोन होननानै बिथांमोना खोथा होदों। दा रायजो राजाफोरनि साहस आरो मददखौ लानानैनो आङो दिनैहाय बे बिजाथि बिलाइखौ गथायनो फैबाय आरोखि। जुजिनायाथ' बयबो जुजिनोनो गेलेखागोन। बाव हयथ' स्पेसियेलि जिहेतु बावखुंग्रियाव बर'फोरा मेजरिटि हिसाबै फार्स्ट सेकेन्डआव मुस्लिम, थार्डआव जा राजबंसि। दा जुजिनाया आंबोथ' जुजिखागोन, जोंहा इउपिपिएल आरो बिपिएफ जुजिगोन, आं जुजिगोन, आं बेखौ नुहुरदों। आरो गोबां बाव इन्डिपेन्डेन्टनि थाखाय दिनै नमिनेसन होदों। आं खोनादों 25थासो होगोन होननानै। दा हयथ' बेखौ नायोब्ला आंबो खिन्थु आं बुंनानै लागोन, आंबो गोरलै केन्डिडेट नङा, आंबो एसे गोरा, आंहाबो आसा दं। नायनि मा जायो खाफाला, भगबाना मा खालामहरो बेनि सायाव निर्भर जाबाय आरोखि। देरहागोनखौ बेसेबां जौखोन्दो बुंनो हायो? देरहानायजोंथ' खोथा गैया, देरहाब्लाबोथ' सोरखौबाथ' फेजेननो हायो। खिन्थु आं फेजेननो होनना गेलेयाखै, आं देरहागोन होननानैसो गेलेनो दिनैहाय बे आर'जलाइखौ गथायदों। खुंथायजोंलाय मा खोथा, इउपिपिएलआ बिराद स्ट्रं
माबामोन सरखार दादोंमोन बाहाथ' देरहाखो हनै जों सरखार थाबाबो देरहाना बबेबा समाव बिटिसिनि इलेक्सन आलादा जायो एसेमब्लिनि इलेक्सन आलादा जायो बे जिनिसखौ बयबो बुजिखायो केम्पेइनाथ' आंना दा ओरैनो जालागासिनो केम्पेइन खालामनांगौ दरखार गैया नोंथांमोना गोदो हिरा सर'नियाखौ केम्पेइन खालामनाय नुदोंमोन नामा मारैथो 2 times बे एमपि जानानै थांखो नंगौना नङा आंनाबो केम्पेइना बिदिनो जाखुमागासिनो दं रावबो नुनाय नङा आंनिखौबो थेवब्लाबो आङो नायबानो जाबाय नोंथांमोना देरहानाया एकदम माने 100% खाथां कংগ্रेसआथ' बाव जेबो गैया जेबो लाब गैया कংগ্रेसआ जेबो लाब गैया दिनैहाय कংग्रेसआथ' नों बिटिसि ओनसोलाव गैया बिजेपिआनो हायाखै आरो कংग्रेसआलाय मा दा ओंखायनो आंबो 1 नाम्बार आं दाबिदारमोन बेखौ जरसन्द खालामनानै खायदा बोराय बाहायनानै सासे माने मानसिखौ बाव केन्डिडेट होनाय जाबाय आरोखि बेनिखायनो आं दुखु मोननानै बिजेपिखौ गारनानै दिनैहाय आर'ज बिलाइ गेलेनो थाखाय गथायसिगोन आरोखि